सबायजाक जुलाइबारि आदि ब्लकनि बिसिनि खबजाक श्रीकान्ताव एडिसि भिलेज ताखुब बिरमनि त्रिपुरानि नखुङो जों फाइमाने लाइसे मो थानाय 20 तारिखनि घटना नतयै जों दिनै आइपिएफटि डिभिजन कमिटि तरफ থেকে जों फाइ मानदाक जाग्रा जों साइटै दं जे राज्य सरकारनि तरफ থেকে जिनि बरम गोनां এই जुलाइबारि विधानसभा केन्द्रनि बरम गोनां माननीय शुक्लचरण नटिया बिनि उद्योगबाय हायाखेबा बिनि जिनि सान्तिर बाजार जिला शासक एसडीएम नि दैदुल मंबाय राज्य सरकारनि थ्रुयै जों दिनै जिनि 10तानि समायना जिनि जों जिला शासकनि उद्योगे जों जेसीबी दै सबायजाक ताबक बिरमनि त्रिपुरानि जे डेड बडिना रिकभार खालामनो होनाय रेस्किउ खालामनो होनाय जों इरदिनो जेसीबी दै फाइ सबायजाक अब ताबक सामुं चलाय दङ लामा तो चलायनाय 2-3 दिन नाना लामा पाइमानि साथे साथे जिनि जागाद्र पकलेन थाङै सयनाय दिनै जों मर्निं टाइमाव फाइ सबायजाक जिनि जुलाइबारि पन्चायत समिति चेयारमेन जिनि बरम गोनां तापस डक्टर महोदय एरपरे फाइ सबायजाक जुलाइबारि आदि ब्लकनि बीएससी चेयारमेन एवं वाइस चेयारमेन गितिराम त्रिपुरा एखेबे अशोक मक चौधरी बरक फुरुङो आव फाइ थाजाक बरक जों वहाँ जेसीबी जे लोकेशनाव दै फैमाने वहाँ बोसोरो रास्ता बानावनि बायजे रास्ता सना माने बायजे जों जेसीबी नो दै फैयो इनके डेड बडी नाव बखलेनि बागै दै थाइसा पकलेन फाइ सबायनाय आनि स्नि मुंखलाय आईपीएफटी सेंट्रल एग्जीक्यूटिव कमिटी सीसी मेमता हरिना त्रिपुरा बेलायनो हामबाय तिनी बोसों तङै तंखौ कायराम पाराओ ताखुक बिरमनि त्रिपुरा नि मांकथै नाय तुगै कारिनानि मिशनो बेलायनो तंथौ जानाय कक दातिनो जों हापांसिनि ककनो खोनाका हनै हनिमानो यांनो रौ नायनायदि हरबा किसा हावा खाजाग्रावनो रौ नुगिया फानङै मानो दातिनो हापांसिनि ककनो खोनाका हनै आं वानसुगु चिनी करबुक प्रेस क्लब खुमरुंग प्रेस क्लब न खोबै कायराम पारा आरपीसी कॉलोनी बरक क्वाइफां श्रीकांत कामिनी लुकुरकनि चुबा चुबाइसे अब फियाबा अंगो तुमुंनो अरनि लुकुरक जोंनो चुबाया हनके जों तिनी चिनी खरांनो जों हापांनो जों खोनारै मानगला खामो लगे लगे जों खोनाका अरनि पलिटिकल लीडर रकबो आहायनो जों अपते हाय खलायै मांकथै खोलाय मानि बागै पलिटिकल लीडर रक बाहायनो मा थुलिया मा चालिया हनै जों खोनाओ पाइथागो जत्तनि चुबासु जों साइमानो अब साना थांखांखै उ सामुना चारननि बागै लोकल नि सपोर्ट मीडिया नि सपोर्ट तै अरनि पलिटिकल लीडर सपोर्ट यासारा उ सामुना दिबनो जों सारै मांगला खामो फियाबा कायसा किरिमुं तंगो अब खेपति हाय थाङैबो हापां आहायनो दे सकां फ्र माने हायरखे दे उंलांनो फाइ किसा सिमिन दे वाखागै थांनो अब सिमिन सिनि ताबो अरो नायसिगि तंग थाइकलायो टेक अबन लगे कायसा कक मुंख जारमुं बसकांनि जराव ब जों जे साफानो उंलांथों चिनी दफानि बागै चिनी हदानि बागै तुमुनो सेर जायगा चिनी त्रिपुरा सारक तङै तंखांखै जों बा चिनी जों अपते हाय बरनो जों नायतुइ कारि लाई मीडिया सिमिनि आबनि रिस्पांसिबिलिटी लुकुरंनिबो रिस्पांसिबिलिटी तंगो आबनि बागैनो जों जतनो बसकानि जराव अपते हाय सामुरंनो नो किसा मिसा वाखागै सिमिनो थांखा तै और वाखागै माइनिया खलाय माइनिया अबनि अब ओलो जों वानसुक फिनाय फियाबा तावसाक जराले हासे त्रिपुरा लुकुरंनि बागै तावसाक जराले बेलायनो कक्तमा काहाम तै हामबायरना कलायो त्रिपुरा हापांनो बो आहायनो चिनी कक दातिनो खोनामानि बागै आव अब खाकसा फाजिंति वानसुक इनाय खांखांखै चिनी बागै कक्तमा काहाम नि मानो पाइथागो लेरि हनपानो दिनै सांरं साल दिपरो
goi phangni kairam kamiu thangai soika JCB malkhung जों जतन सैमानो दाखुक बिरमनि त्रिपुरा bo hatai kuagi phobjak mani tini baike 16-17 din kawai dong bini mangkwthuino tabuk bo naitugui tiklainani bagui haste hapang eba shanti bazar bakhaseni naikolo jomarokni bukhaktei kisa misa saitok mung naharjak phano tawhajor tei दाखुक बिरमनि त्रिपुरानि मांकथैनो नाइटुगि तिख्लाइमायाखौ आबनि बागै जों जतन सैमानो लाइथांनाय 2 तारिख सेप्टेम्बर सालमारिनि सिमी करबुक प्रेस क्लाबनि कक्टमा थोबनाय रक जे इनडिफिनिट पिरियडनि बागै दाखुक बिरमनि त्रिपुरानि मांकथै नाइटुगि तिख्लाइमाया साक बरक रेस्किउ अपारेशन अंखरजाक तिनि बायखे सालब्रैङै दंखा ताबुकबो दाखुक बिरमनि त्रिपुरानि मांकथैनो नाइटुगि तिख्लाइमायाखौ जोंबो थाङै सगैजाक जों खमुलुं प्रेस क्लाबनि कक्टमा थुमनाय रक जों अजमारक जों नुगै मानखा पाइथागल लेरि होनपानो 17 दिननि परे फानो 16 दिननि परे फानो आमचाइनि मन्त्रि शुक्लाचरण नुवातयानि साकथार मुंबाय एबा हास्ते हापांनि साइटक मुंबाय दाखुक बिरमनि त्रिपुरानि मांकथैनो नाइटकनानि बागै तिनि सांरं सालदि पर कायराम गामियाव थांसगैका खुंसा JCB मालखुं लामा सोनामते दाखुक बिरमनि त्रिपुरानि ठीक नक दंमानि गानाव सगैमानि यागुलो जों कक्टमा मानखा खनानि सिमी JCB बायखे हा खुरै दाखुक बिरमनिनि मांकथैनो नाइटक जाकनाय फियाबा बेलाय गुथुक सामुं ताङै हिंगके जों पार्टी मुं थायो थाङै नुगैखा एबा जे थांनाय रक नुगै मानखाना जे हाथाय कुवाकजाक आबो बेलाय कुसुक बेलाय हा गोबां रेस्किउ खालायनाय थांनाय रक फानो हा फबजागै हा तला थाङै मानो आबनि बागै बेलाय गुथुक सामुं फियाबा जुरतै हास्ते हापां जे स्टेप नाहारमानि आंखे सानाय अबो कायाराम गामिनि जत लुकुरकनि अबो गय फांगामचाइनि जत लुकुरकनि साकथार मुंनि काइसा बथाय अबो करबुक प्रेस क्लाबनि कक्टमा थुमनाय रकनि कलमतिनि बथाय अबो खुमुलुं प्रेस क्लाबनि जत आदं रकनि चाइटक मुंनि एबा कलमतिनि बथाय होनै मानो बसकांनि सालो साइमानिया सालबोसोक रेस्किउनि यागुलो सालबोसोक हा खुरमानि यागुलो बो बिरमनि त्रिपुरानि मांकथैनो नाइटुगि माननाय जों एबा हास्ते हापां फियाबा चिनि चाइटक चिनि सुरि मुङबोनो दाक्ति दाखुक बिरमनि त्रिपुरानि मांकथैनो नाइटुगि तिख्लाइमामानि यागुलो हास्ते हापांनि बखाक्तै जे सुबासो रजाकना कक दंमानि डिजास्टार मेनेजमेन्टनि जे सुबासो रक माननानै दंमानि बिनि मांकथै मामानि यागुलो न बिनि नक नुखुंनि बरक आबनो माननाय आबनि बागै दाखुक बिरमनि त्रिपुरानि मांकथैनो नाइटुक थानि जे सुबासो खायनाय रक कायाराम गामिनि लुकुरक गय फांगामचाइनि लुकुरक पलिटिकल लिडार रक दालबिदाल अर्गानाइजेशन एबा चिनि त्रिपुरासा अफिसार्स रक किसा मिसा सुबासो खालायै आजागावो रेस्किउनि सामंगो सालब्रै रमै दङ करबुक प्रेस क्लाबनि बरकनो जानानि नोंनानि तंनानि नोंजांनाय दै गाहाम माइरं दाल सयाबिन आबो हायके सुबासु रुवै लुकुरक नरकनि खायरक मानि बागैनो दिनै सालब्रै रमै करबुक प्रेस क्लाबनि बरक आरो दङै मानो जों दिनै करबुक प्रेस क्लाबनि प्रेसिडेन्ट बाय कक सालाय साइमान का बरक ताबुक बारो स्पट दङै दंख मेबि खनानि सिमी JCB बायखे रेस्किउनि सामुं जेंगै मानो फियाबा ताबुक बो सुबासु नांखौ करबुक प्रेस क्लाबनि बरक रां पैसानि बिसिंतै काइसा काइनि मानिखिनि बिसिंतै आरो नोंजांनाय दै गाहामनि बेलायखे बियाल जों साइमानो आबनि बागै सिगाङो जे सुबामानि हायके बसकांनि जरावबो नरक सुबासु खायनानि बागै जों खमुलुं प्रेस क्लाबनि बखाक्तै गय मुंनारुगो